खालामनि इब्राहिममोन बेयाव सानै हिनजाव दंमोन हान्ना आरो पेनिना आं लोगोफोर सानसेखालि हान्नाया बे गावनि फिसाखौ बुंदोंमोन आं सांग्रामा हिनजाव गथ' नांगौ नों गुबुन हिनजाव लादो आरो इसोर अननायजों बेनि गथायखौ पेनिना आरो पेनिनाया सासे हौवासा मोनबाय बे फिसा मोननाय लोगो लोगो नाथाय बिनि फिसाखौनो बे अननायजों गावनि फिसा असेबायदि अननायजों बियो बामो बायो खुदोमो नाथाय बियो नों बे नोङो सांग्रामा हिनजाव नों मानो दिनै आंनि फिसाखौ बामदों सेख'ना लाङो जायनि थाखाय हान्नाया जोबोद मादि रुथुथु गाबो जायफ्रा फिसा गैया बिसोर गोबांथार दुखु मोनो गुबुननि फिसाफोरखौबो गावनि फिसाफोरखौ अननो लुबैयो जायफ्रा फिसा गैया गथ' अननो बामनो बानो इसेबां हामेला हान्नायाबो जेब्ला गावनि फिसा गैयैखाय बे गुबुननि फिसाफोरखौबो गावनि फिसाबायदि अननायजों बेबायदि बामोमोन अनोमोन नाथाय बिनि बिनानावा जेब्ला गावनि फिसाखौ बामनाय आरो बानायाव बे दुखु मोनोसोमोन आरो बेखौ गाज्रि मोनोमोन सानसेखालि जेब्ला बे गोथार मन्दिराव जेब्ला आर'ज खालामनो थांदोंमोन मोदै रथ' रथ' गाबनानै जेब्ला बे आर'ज खालामदोंमोन बे समाव बे गुस्थिजोंनो फेले फेले मावनानै आर'ज खालामनायाव एलिमनि दौरिया बेखौ सानदों खोनानो मोनाखैमोन बियो मानो द्राखा बिदै लोंनानै बियो मानो जुमाय फेनानै दिनै बे जायगायाव मानो फैदों अब्ला बियो बुंदोंमोन फिसा नों दिनै बे गोथार मन्दिराव मानो द्राखा बिदै लोंना फैदों जुमाय फेनानै मानो फैदों अब्ला हान्नाया मोदै रथ' गाबनांदों अ आफा आंखौ जुमाय लोंग्रा एबा जौ लोंग्रा फिसोर आंखौ दासान आं द्राखा बिदै लोङाखै आफा आंहा जेरै हाबा जानायनि उनावबो आंहा गथ' गैया बे मोदै रथ' गाबै गाबै बुंदोंमोन आरो बेबायदिनो अन्यगाफोर आंहा जेरै हाबा जानायनि उनावबो गथ' गैया आं गोबां दुखुजों आङो दिनै आं बे इसोरखौ गाबज्रिदों मोदै रथ' गाबनानै बिनायाव इरिटरिया उनाव मिथिबाय फिसा नोंनि मोदै गहोनानै नों बे गोथार मन्दिराव मोदै रथ' गोरबो मैखुन गावदेरनानै नों दिनै नोंनि बिनायखौ इसोरा खोनासंगोन फैगौ बोसोराव नों गथ' मोनगोन बेबायदिनो हान्नानै आरो सानसे समाव दिनै बियो गाबनायनि मोदैखौ इसोरा खोनासंनानै बे सासे हौवासा मोनदों सामुएल जोंबो दिनै गाबै गाबै इसोरनाव आर'ज खालामोब्ला गाबै गाबै जों बियोब्ला गाबै गाबै जों सोरखौबा निमाहिब्ला गाबै गाबै जों गावखौ दिनै जिसुनाव गथायोब्ला जोंबो दिनैनो दानो जोंनि गासै थांखिखौ जों मोनगोन अन्यगाफोर मानोना जाय मार्था आरो मारियामनि गाबनायजों फंबाय लाजारुस थैनायाव दिनै बे गाबनायजोंनो मार्था आरो मारियामनि गाबनायजोंनो बे गोथै लाजारुसखौ गोथां मोनफिनदों जिसुआबो गाबदों आरो बे जोंबो दिनै सोरबा सासे बिदा फंबाय बिनानावफोरखौ अननानै गाबोब्ला सोरखौबा जुदि निमाहा होनानै गाबोब्ला सोरखौबा जोङो आंगो खालामनानै गाबोब्ला अब्ला बे समाव अन्यगाफोर नोंनि बे जे थांखिफोर दं दानो नोङो मोनगोन जेरै मार्था आरो मारियामा गाबनायाव जिसुआ गाबफानानै लोगो लोगो बे फंबायखौ गोथाङाव मोनफिनदों जोंबो दिनै गोसोखौ बायग्लिनानै फोरबोखौ नोङो मैखुनाव फोरोंनो हायोब्ला फोरबोखौ नों गाबहोनो हायोब्ला जोंबो दिनै इसोरनि गेजेराव अनेकखौ मोनगोन जाय पापी हिनजाव मार्था आरो मारियामाबो गाबै गाबै निमाहा बिनायाव जोंनि पापफ्रा निमाहा होदों अन्यगाफोर बेबायदिनो पितराबो गाबै गाबै बिदोंमोन गिर्जानि जारिमिनाव जों मिथिनो मोनो बिनि मोदैफ्रा थैजासे राननो रोङाखै जुदासो गाबदों नाथाय बिनि गाबदोंब्लाबो बे जिसुनिफ्राय गोजानसो थादों आरो बिनि गाबनायखौ इसोरा खोनासङाखै बेनिखायनो अन्यगाफोर जोंबो दिनै बे जायगायाव जों दिनै गोसोखांदों ख्रिस्टान अन्यगाफोर जेब्ला आंनो मैया सुंद' जारिमिनखौ आं खोन्थानानै आंनि मेगनाव मोदै फैदोंमोन नाथाय बे जारिमिनखौ दिनै खोन्थानो इसोरा फैयाखै नाथाय बिदिखौ बुङो डुप्लिकेट ख्रिस्टियान बेखौ बुङो नंखाय ख्रिस्टियान आरो बेखौनो अब्ला अरिजिनेल आरो डुप्लिकेट ख्रिस्टियानबो दं जोंनि गेजेरावबो जोंनि जिउखौ जेब्ला जों गाज्रियाव थाङो जेब्ला जों पाप मावो जों नंखाय ख्रिस्टियान जेब्ला जों अन्यगाफोर जेब्ला जोङो नंगौ आरो सैथोजों जिउ दायो अब्ला जों थार ख्रिस्टियान अब्ला जों दिनै नंगौ ख्रिस्टियान जानो थाखाय जों आवगायबो दिनै ख्रिस्टियान अन्यगाफोर अब्ला बिनिफ्राय बियो बिनि भाराखौबो लायाखै
भाराखौबो बे लायाखै आमदागाफोर आरो बे थांबाय आं नोंखौ माब्ला लोगो मोनगोन जि गसाइगावफोरा एदान गसाइगावफोर गुवाहाटीफोरा आरो कचबिहार एदान नाइट सुपार এই नाइट सुपारत एदान मानो जि गुवाहाटी যাওয়া সময় এই পাহাড়ি গল 155 টাকা ভাড়া আপ ডাউন এই তার ভিতর 5টা বাজে এই সময় গাড়ী উঠাৰ লগে কমা কৰি যারা মোক ক্ষমা কৰিব মই এই ভাড়াটো মই দিবলৈ পাহৰি গল ইয়াৰ ব্যৱহাৰটো দেখি খ্ৰীষ্টান মৰমৰ পিতৃ মাতৃ বাইদেউ তাৰ ব্যৱহাৰ দেখি এই বাছ কণ্ডাক্টৰৰ ইমান তাৰ মন परिवर्तन हो गल बेनिखायनो अन्दागाफोर जोंनि आखल आखुखौसो जोङो इसोरनो होनो नांगौ जोंनि सानि महरखौ इसोरा नाया एक सामान्य सरिता 7 पाराव लिरनाय दं इसोरा सानिखौ नाया इसोरा सानि महरखौ नाया जोंनि महर मोखांखौ नाया जोंनि जिउखौसो नायो जोंनि आखल आखुखौसो नायो एक सामान्य सरिता 7 पाराव लिरनाय दं इसोरा सानिखौ नाया जोंनि दान दरखौ नाया जोंनि महर मोखांखौ नाया जोंनि न' बांखौ नाया इसोरा जोंनि मैखुनखौसो नायो जों नाथाय सानिखौ नायो जों सानिखौ मोजां मोनो सानिखौ जों हामदायो जों सानिखौ बे रंगिना संगिना बे संसारखौसो जों आंगो सानो जोंबो मैखुनखौसो नायनो नांसिगौ ख्रिस्ट'नाव अन्दागाफोर बेनिखायनो नोंनि गाहाम मावनायखौ नुनानै आरो सोरगोआव थानाय नोंथांखौ बाख्नायथों हालेलुया हालेलुया ख्रिस्ट'नाव अन्दाग्रा आइ आफानि बिदा फंबायफोर जेब्ला बे समाव जाय बास कन्डाक्टरा बेनि आखल आरो बेनि बेबहारखौ नुनानै उनावहाय मा जाखो सानसेखालि बेखौ लोगो हमनो थांदों गसाइगाव आरो बेखौ फन खालामखादों आरो बेखौ दरजाखौ थरथाखांबाय दरा खेवनायसै सोर जाखो अ आदा लोगो हमबाय गावनि असे बिदाफोर बादि गावनि न'खरनि आंगोफोर बादि बेनि जाहोबाय बेखौ आदर खालामबाय बेनि आखल आरो बेबहार जानाय गासिबो बेनि दोननाय बेफोर नुनानै आरोबाव जाय भाबजों गादलानाय बास कन्डाक्टरनि गोसोआ सोलायबावबाय आयौ जाय फंबायखौ आं लोगो हमनो फैदोंमोन बे आंखौ असे गावनि न' असे बादि Yeah.